बिथाङा गाबगोन ना समायखिरा लागोन बे समासो खोन्थासिगोन। आंथ' बांसिनै बिथाङा न' सिङाव दर फांथेनानै हारसिंसो थागोन नामा बेखौसो नुगासिनो दङ। समायखिरा लागोनखौ आं बेबायदि नुहुराखै, खारन ग्राउन्ड रियेलिटिया बेखौ खोन्थायाखै जे बिथाङा दे समायखिरा लागोन आरो चिफ जागोन बेखौ जों सिमांबो नुवाखै। खारन 5 बोसोराव अपोजिसन जानानै खेबसेबो बियो एसेम्ब्लियाव गाफैयाखै। मानोना बे डेम'क्रेटिकेलि बियो जेबो माने रुल्स एन्ड रेगुलेसन आरो बेखौ फांसन खालामखायाखै। थ' बे हिसाबै जे आं चिफ जाबाल'सो बे समायखिरा 3 थारिखआव लागोन होननाया बेयो खुनु दिनैनि रायजो राजाया बेखौहाय दाबि दावा खालामनायखौ लुबैया। दा रायजो राजासो फसंगोन। मानगोनां बिटिसिनि जोंनि आवगोलनि चिफ प्रमद बर' सारानो आरो समायखिरा लाफिनगोन आरो बेनो चिफ जाफिनगोन। बैसागु फैगौनि समा मात्र 6 घन्टाल'सै। दा नोंथाङा नोंथांनि समस्यायाव मोनफ्रोमबो गामियाव गिदिंबाय, रायजो राजाफोरनि गासै अननाय आरो हेफाजाबखौ माबायदि? गासै आंनि 13 नम्बर चिरां ब्लकनि दैदेनगिरि आरो प्राइमारि बुथ कमिटि आरो बिसिडिसि चेयारमेन मेम्बार गासैखौबो आं हामबाय होग्रोयो। मानोना बिथांमोना जथेस्थ' इलेक्शन केम्पिं जाजेननायनिफ्राय दिनैसिम खस्थ' खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खामानिखौ मावदों आरो बेनि थाखायनो हाजासे साबायखर बावग्रोनाय थाबाय। दिनै फार्स्टआवनो लास्ट जोंनि इलेक्शन केम्पिंआ, आरो बेवहाय आं दिनैहाय रोखा जानो हाबाय बे 13 नम्बर चिराङाव देरहागोना आं रोखा जानो हाबाय। बेसेबांसो मार्जिन लानानै नोंथाङा? ओरैनो आं बेहाय 20-22नि बारानि बेहाय आं अनजिमा लानानै माने आं देरहागोनखौ आं नुदों। रायजो राजाफोरखौ भट होनो थाखाय मा खालामदों सार? आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे सान्थि भाबै रायजो राजाखौ नांलाय खमलाय गैयालासे मोजाङै मोजां जोंनि डेम'क्रेटिक बे डेम'क्रेटिकखौ फालिनानै जाहाथे बयबो ज'ज'यै फैनानै भट होफैयो। बेनि थाखाय आं खावलायगोन जाहाथे बेयाव नांलाय खमलाय जाया, मोजाङै मोजां इलेक्शना बारलांथों। रायजो राजाखौ आं खावलायगोन बेखौनो जे दानि जुगा सान्थिनि जुग आरो बयबो बेखौनो बरायदों। बेखायनो जोङो बेखौ पिसफुल माने गोजोनै बयबो बारहोहरनो थाखाय आं खावलायगोन। नोंथांनि हेंथायै बिपिएफ बिजेपि दङ, सोर फेक्टर जागोन? बे मोननैनि गेजेरावबो आं जेबो फेक्टर नुवाखै। बिपिएफनि गेजेराव जों नुबाय गोबां बेबायदिनो दुरबलथाखौ जोङो नुबोबाय आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बिथांमोननिफ्राय दिनैहाय एरायनानै दिनै इउपिपिएलआवनो फैबाय। आरो बेहाय बिजेपिया जे बेहाय मोनसे दखल खालामनो हागोन बेखौ नुवाखै। मानोना जोंनि राजनितिकआ आन्सलिकनि मोनसे राजनितिक आरो बेखौ लानानै जोंनि उसुं खाथिनि जेनेबा राजनितिक बे हिसाबै बेहाय जिखुनु बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बेहाय रोदा सुनो हायाखै आं बेखौ नुदों। आरो रायजो राजाया बेखौ दिनै लुबैयाखै, सानसेनि राजनितिकखौ बिथांमोना लुबैयाखै। जेब्लायबो जोंनि बे जायगानि जेनोखि राजनितिक आन्सलिक दल इउपिपिएलजोंनो बिसोर सापर्ट खालामनानै दिनै आवगायबोदों आरो बेखौनो देरहाहोगोन होननानै दिनै थिरांथा लादों। 3 थारिखआव हाग्रामा महिलारिया समायखिरा लागोन होननानै सार नोंथाङा बुंदों। बिथाङा गाबगोन ना समायखिरा लागोन बे समासो खोन्थासिगोन। आंथ' बांसिनै बिथाङा न' सिङाव दर फांथेनानै हारसिंसो थागोन नामा बेखौसो नुगासिनो दङ। समायखिरा लागोनखौ आं बेबायदि नुहुराखै, खारन ग्राउन्ड रियेलिटिया बेखौ खोन्थायाखै जे बिथाङा दे समायखिरा लागोन आरो चिफ जागोन बेखौ जों सिमांबो नुवाखै। खारन 5 बोसोराव अपोजिसन जानानै खेबसेबो बियो एसेम्ब्लियाव गाफैयाखै। मानोना बे डेम'क्रेटिकेलि बियो जेबो माने रुल्स एन्ड रेगुलेसन आरो बेखौ फांसन खालामखायाखै। थ' बे हिसाबै जे आं चिफ जाबाल'सो बे समायखिरा 3 थारिखआव लागोन होननाया बेयो खुनु दिनैनि रायजो राजाया बेखौहाय दाबि दावा खालामनायखौ लुबैया। दा रायजो राजासो फसंगोन। मानगोनां बिटिसिनि जोंनि आवगोलनि चिफ प्रमद बर' सारानो आरो समायखिरा लाफिनगोन आरो बेनो चिफ जाफिनगोन। लोगोसे डक्टर हिमन्त मोनसे मोबिलाइजेसनाव फैनानै बर'नि नैबे बिटिसि एरियायाव जुदि बिजेपि दोला सरकार थायोब्ला बिटिसिनि माखासे बिसिडिसि लेभेला गोमालांगोन ना बेखौ कनफिउजन खालामगासिनो दं। बेथ' एकदम रोखा। बियो जोंनि मोनसे एमेन्डेड कनस्टिटिउसनजों फैनाय, बेखौहाय रावबो सोरबाया बोखारनो बा सोरबाया सिफायनो होनबाबो बेखौ हाया। दा बेखौ लानानै गोबां रायजो राजाया थलं थफं जादों आरो गोदाव सोराव जादों। बेखौ जों रायजो राजाया बयबो मानिया आरो बेखौ गासै जोंनि ओनसोलनि रायजो राजा बेखौ मानिनानै लानो हाया आरो बे जानायबो नङा। बेखौ जों क्लियारलि बुंदों। बेयो मोनसे राजनितिक लेंगुवेज आरो बेखौ जोङो राजनितिक भाबै जोङो लानांगोन। गोजोन्थों।